This is my humble request to you, sir. If you can park your vehicle outside the campus or compound, we would be glad. Hari आरो हादरनि उदांस्रिनि दावहायाव दान होनो हाबाय बिथांमोन जोनोमगिरि बिमा बिफानिसिमबो दिनै आङो एक्स-एन-डि-पि इउनाइटेड फरामनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय दिनैसिमाव नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाब मदद एबा नोंथांमोना बैफोर दावहारु जोहोलावफोरखौ जोनोम होआमोनब्ला सोरबाया जेलाव थानांनाय सोरबाया पुलिसनि गुलिजों गावथारजानाय सोरबाया बर' आइजोफोरा इनाय अनागारि जिनारि जिनाहारि खालामजानाय बिथांमोन साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिमबो आं दिनै बे सुबुं दरमा हसिखांनाय हाबाफारिनि गेजेरजों एक्स-एन-डि-पिनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय अननाय आरो मदद नङामोनब्ला जोंनि एन-डि-पिनि गोलाव सम हाथियार लानानै नांबोनाय एबा जुजिबोनाया अरायबो गोथाङै थानो हानाय नङामोन दिनै जोंहा नोंथांमोननो होफिननो गोनां जेबो गैया नाथाय नोंथांमोननि बै समनि जे सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसआ जोंनि गोसो गोरबोआव अरायबो हाबनानै थाबाय थागोन सफैनो हानाय जोंनि साफ्रोमबो हारि आरो हादर अनफावरि रायजो राजा नोंथांमोना जोंनि बे जौस्रांनि साखाथियाव एबा मोखाङाव फैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय जोंनि दिनैनि बे हाबाफारिया दलरै जिरायनानै थानायनि हाबाफारि नङा जों दिनै जोंनि गांनाय उखैनाय नासयजानाय सोबख'जानाय जोंनि इनाय अनागार खालामजानायखौ जोङो सरकारनिसिम मेसेज होनो एबा होजिखावनो होननानैसो जों दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों बेनिखायनो आं गुरै खावलायदों साफ्रोमबो सफैनो हानाय जोंनि रायजो राजा नोंथांमोना जोंनि समस्या जेंनाफोरखौ बिखायाव दोननानै सान्दुं गोसाब्लाबो सान्दुंब्लाबो जोंनि बे जौस्रांनि मोखाङाव साखाथियाव गसंफैनो हायो बिनि थाखाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. We want justice. Justice. Rosalie Marie long live. Long live, long live. XNDP long live. Long live, long live. Amang lagi pulau Rongsabon. Rongsabon, Rongsabon. NDP pulau Rongsabon lagi. Lagi boy. Lagi boy, lagi boy. Amang Rosalie Marie lagi boy. Lagi boy, lagi boy. Anjir ben aku ada sama dia. Dia, dia.
जों दायो मेम'रेन्डामखौ गथायसिगोन मानगोनां सारमोनहा दंफैयो गासै No rest, no justice, no peace, no Ranjan, no peace, SNDP long live, dear never long live, no justice, no rest, we want justice, we want justice, we want justice, no rest, no release, no rest, no release, no rest, no Ranjan, no peace, no Ranjan, no peace, back in encounter bondo koro, back encounter bondo koro, jangan nago salai nai, jangan nago sanche, we want justice, no Ranjan, no peace, we want justice, no Ranjan, no peace, no release, no rest, no justice, no peace, Ranjan memory long live, Ranjan memory long live, Ranjan memory long live, Jai Boro Harani, Jai Boro Harani. We want justice. We want justice. NDAP long live. NDAP long live. NDAP ker hata. NDAP ker hata. दा फिस एकर्डआथ' जानानै थांबाय फिस एकर्डनि सोमोन्दै बुङोब्ला गोलाव सम नांनो हागौ जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गायसनगिरि आरो दिदोम आफादगिरि बिथां रन्जन मेघारि सार सुबुंफ्रा आसामाव थाया होननानै जोङो बिटिआर रेकर्ड एबा गोरोबथानि सागानगिरि सारगोन आरो सोमाव बिथां रन्जन मेघारि सारनि दैदेननायावनो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड थाखाय आं गुसुङै गुरै खावलायबाय थेंक इउ सार मेम'रि